Aha. Maro भाई maro. Milih gaya. Yo nih bakyo. Nei लोगोफोर ना बेदर बायनानै जानोबो हाया नालाय जों गामिनि दुब्लि बारियाव ओंखारबोलायबाय आरो ना बायदिसिना नागिरनो खदाल लादों खुसिया सुल लादों दा खुसिया हमनो फैदो जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दा हमनानै लाना थांखांनानै पार्टि जाहैसिगोन आरो ना मोनायाव नागिरगासिनो Aha! Maro भाई maro. Milih gaya. Yo nih bakyo. Mana saja nih? Ek mil gaya re. Mana saja, mana saja. Thibelna? Ek mil gaya. Kusia. Munjin bayane. All top. Arun mogon. Mojang nai mogon. Mani matam thaile monseyaw. Jorase. Jaga जोंना हिकिबा Ini kamu le? Mana? Oh gila, kata gila. Mana saja nak dia. मासे मोनखांबाय इयाव गैला थांलायनांसिगोन बेलेगाव